Man boleh Borderland tayang ni video na tanam lang Udwi sara na min wala Udwi bijugo sara best comedian Boroni best comedian I would say Borderland Tiger best comedian Launch malaba necessary blood tension about right so you can just go and watch Borderland Tiger videos Udwi sajugo necessary like logicless I would say hi Ada Kim Singh Nursery hey bro what's up Adia masa kita jalan le normal week creations labi bro man bro de man bro Udisa juga na Udisa juga hello Ada apa kabar okay aku berapa tuh jadi macam okay like the most cringe person in this YouTube community I would say Boroni YouTube community the most cringe person like so okay boleh tiger lagi boleh tiger kadang nah even sir comedy so naik sir I would say I would prefer you to just go and watch Borderland Tiger ni je video na देखो नहीं the best comedian I would say the best comedian Boroni ki the best comedian person I would say hey bro what's up harus hi bro thank you so much ini video okay bro okay George promo sorry promo ang lebih like halo jaki but balu kalau jaki but boleh tanya ini video na yan sa sana okay hello what's up Rajendra Nazari hello bro hello मेरा बोरो ट्रेडिशनल फूड एंड ब्लॉग्स गुड नाइट आंनि भिडिअखौ नाय आं नायखायो जाय मोजां कन्टेन्ट बानायो आं नायखायो मानि सायाव टपिक आदा जना बसुमतारी टपिक होननायनि खोथा नङा इट्स फर फान आं फाननि थाखायसो बुंदों इट्स टु शेयार क्रिन्ज पार्सन एसे क्रिन्ज मानसि दं बेखौ शेयार खालामनो फैदों yes that's true B bro okay Colombia's hi bro Colombia's love you bro thank you so much ang to laring kaya I prefer kamu lebih like stand up comedian if you really want to see like stand up pun enggak stand up pun lah itu sit down comedian Borderland Tiger best comedian I would say like illogical or like shit logic ini di mau logic mana sih kita usah pengen dari usah bukti okay panti good night Dara good night good saya kok kenal itu kan ya channel nya ada tiger ni saya मोनसे video oh bidin था गाबोन फैगासिनो बे बेनि सायाव भिडिअ फैगासिनो don't worry about that surely भिडिअ फैगासिनो गाबोन बिराद मोजां जागोन भिडिअ don't worry about that फैगासिनो बेफोरबायदि क्रिन्ज मानसिफोरखौ एसे भिडिअ बानायखानांगौलै अरे यार बेखौथ' कमेन्ट बेसेबां खालामबावनो आं गांसो गोरलै नागिरग्रासोलै बेबो ब्र'आ बबेनिलै तेरा बाप गेमिं I would say I'm from Gopur bro आं गहपुरनि
गाबोन भिडिअ फैगासिनो बे क्रिन्ज मानसिनि सायावहाय दायो सासे मानसिया होनहरदों अके स' फर द्याट रिजन औ याप दे गाबोनहाय एन्जय खालामगोन दे एबार गाबोनहाय माने जेनेबा भिडिअ फैगासिनो बडलेण्ड टाइगार दा फादार अफ क्रिन्ज बर'नि बेस्ट कमेडियान okay बर'नि बेस्ट कमेडियान I would say the best the best I would rather give him 5 stars 5 नि बारा होगोन आं ब्र'आ बेसिमसिम फरायगोन आं हायार सेकेन्डारि पासल' ब्र' हायार सेकेन्डारि पासल' सार्टिफिकेट या एजुकेसना बारा इम्परटेन्ट नङा आनटिल आनलेस नोंनावहाय नलेज होननाय बुस्थु थाबानो टेनसन गैया खोथाखौ मोजां बुजिनांगौ आरो नोङो क्रिटिकेल थिंकार जानांगौ बेखौल' होननानै नेनानै थाबाय भिडिअखौ ब्र' डन्ट वारि गाबोनहाय बिराद हेभि जागोन भिडिअआ I promise you all आरो I would say यार नाय जाय जाय बिनि सापर्टार्स फैदों अके ओमफ्राय बडलेण्ड टाइगारनि खोथाखौ आं गेम्सनि खोथायाव बुंदों अके जाय जाय बिनि सापर्टार्स आं होननो लुबैयो नाय I don't really want to give hate to any one of you okay like hate होनो गोसो जाया आंथ' सानोमोन आं सिगांनिफ्राय सानबाय थाखायो अके कि गोरोन्थिखौ मावदों बा निमाहा बिनानै ला ओमफ्राय बिनिफ्राय मुभ अन खालाम बेखौ लुबैया गाहायाव खोलैनो गोसो गैया अके आरो बेयावबो माने सोरबा सोरबा बिराद दंलै गोरोन्थि मावबाबो माने एक्सेप्ट खालामनो बायो सोरबा सोरबा बिराद दं आरो सुट बुट गाननायफोर दंलै बिरादनो दङ सापर्टआव भिडिअ फैदोंमोन दिनैहाय आं बुंथ'ला बे सुट बुट गानग्राया सोर नोंसोर मिथिखायो आं खोन्थालायनांगौ गैया नाम लाला आङो दायो दै भिडिअ नाम लाखादोंमोन आङो द बेस्ट GK टिचार अफ 2021 द बेस्ट GK टिचार funny यार like बिराद मानसिफ्रा controversy all this shit I would say one thing okay controversy होननाय बुस्थुआ माखौ like fake खोथा होनदों then you could just say me कि बर'जों बर' मानो बिदि okay like बर'जों बर' होननाय wordखौ खोनाय खोनाय माने boring मोनलांबाय it's like a comedy showनि title मोनसे बायदिसो जाहैबाय माने बर'जों बर' होननाय I'll give you one example मोनसे example होनाय okay बर'जों बर' होननाय खोथायाव okay बे खेत्रआव मोनसे आङो example होनि मोनसे जाहैबाय नोंना ब्रादार दं okay for example you have a brother नोंनावहाय ब्रादार्स दं okay सरि ब्रादारखौ एग्जाम्पल लाला आं बेलेग लानिया नोंसिनि न'खराव सासे बर'आ सिखाव खावफैगोन एबा आंनि न'खरावनो सासे बर' मानसिया सिखाव खावफैबाय अके खावबायबो बुला बुसि खालामबाय न'खराव होमबा नों बेखौहाय मा होनगोन बर'जों बर' होननानै नोङो बिनि गोरोन्थिखौ नायागारा बर'जों बर'लै जों होननानै सिरि थागोन नामा ओइ फुंखा नार्जारि हे ब्र' वाट्सआप ओइ फिसालानि बार्थडेआव फैलै दे फुंखा ओइ ब्र' दिकेजुलि सोर फुरि पिकनिक स्पटआव फै एन्जय खालामनि आलफ्रि टाइम मोननो होगोन आंखौ एसे फ्रि जानो होगोन आइ वुड रियेलि गो एन्जय खालामनो गोसो आंबो थांनानै प्र'नोंनि भिडिअखौ नायना मा हिट मोनो बुंनाय स्टाइला आंनि बेलेग थेंक इउ स' माच बिजु बर' थेंक इउ स' माच आंखौ बेखौ होनाखैलाय जौ लोंनानै भिडिअ बानायो नामा यार एटलिस्ट क्रिन्ज मोनो माने लाइक जौ लोंनानै भिडिअ बानायो दुड आइ विल से वान थिं अके आं लोंनाया आंना गैला दायो आङो बिदि जेबो इउज खालामला अके लाइक बेलेग थिंस दंफोर दङ फिसा फिसौ बुस्थुखौ एसे जायो बेफोरखौ आं थगाया अके बाट आं प्रमट खालामफेराखै अके आइ विल नेभार प्रमट दिस काइन्ड अफ शिट अके खोथा फैगासिनो आं मोनसे बिराद गिदिर डिसकास खालामगासिनो जोङो बे खोथायाव आरोना अके जाखांबाय नामा ब्र' औ अनसाय व्लग्स जाखांबाय ब्र' बालेन दैमारि हाय सार दासो आं बालेन दैमारि आंखौ सार होननाङा प्लिज अके सार होननाङा अजय व्लग हेल' आदा लाभ इउ स' माच ब्र' लाभ इउ स' माच अके आं नोंसिनि पार्सपेक्टिभ नोंसिनि पइन्ट अफ भिउ मिथिनो गोसो बे क्रिन्ज मानसिनि सायावहाय बडलेण्ड टाइगारनि सायाव एसे दे नोंसिनि पइन्ट अफ भिउखौ खोन्थादो नोंसोर मा सानो बेखौहाय नोंसिनि साननाया मा बुंदो मा सानो नों सोर बिनि सायाव ओंखाम जाबाय नामा ओंखाम जाबाय ना जायाखै ब्र' मिथिंगा बसुमतारी जाखांबाय ब्र' सन्जय एफ हाय आदा लाभ इउ आदा थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच
for loving me and caring for me. Okay. लावजोबथारबायलै हासुलांसिगोन खानायफ्राबो ना हासुयैया साबसिन जागोन नामाथाय गोजां बोथोराव फैलायलांबाय. What is your perspective or what's your point of view, please? Bodoh era number one gunda bro. Mobile gaming, I would say gunda ni katanya bunglali manje sih nyiko mane. Kintu mane I would say one example, okay? खालि थिंखौ नों बुनानै नायबा माबायदि दावराव खालामो बिदिनो बे मानसिया दे खालि थिंखौ नोङो बुनानै नाय बेसेबां आवाज होयो बेबायदि बे मानसिया एग्जाम्पल सिम्पल एग्जाम्पल होबाय अके सिम्पल एग्जाम्पल आरो बेनिफ्राय एग्जाम्पल होला आङो once again yeah live chats for बन्द जाना दङ best GK DJ 2021 Vande Mataram yeah that meme was made by me that meme was made by me आं बानायदोंमोन and it was not like anything bad गाज्रि नंखाया it was for fun yeah आं लुबैयो like खुशी बसुमतारी hey hi what's up bro sorry sis Mr. Samdan hello आदा मारै खबर मोजाङैनो दं आं जोबोद मोजाङैनो दं दायो दासान्दि आरो हेटमोन या लाभमोन मोजाङैनोखा थाबाय थाखायो मोजाङैनो because I know ना बेसेबांखि हेट खालामो ना खालामा I don't give a shit about that आरो हेटथ' मोनखायो and लाभबो एखेयानोखा होनजाखायो बे खामानि गैया मानसिखौ रायलायना लाभ गैया ब्र yes रायलायनाथ' लाभ गैया बाट आं गाबोन मोनसे भिडिअ फैगासिनो बेनि सायावहाय it will be a little bit मा होनबावनो सानथावना खोथा for that reason आं बे भिडिअखौ बानाय जागोन गाबोन बालिन दैमारि हेलौ सोमदोन नोंथां मा खबर औ सोमदोन चेट सोलिगासिनो मादैयाव आंनि चेट लाइभ चेटआव चेट सोलिगासिनो इट्स अके ब्र चेट खालाम any more questions you can ask me please बोरै आदा आइफननि खबरा I'm sorry यार आइफन नकिया इदियाव हाबनो गोसो गैया because that categoryयाव रस्टिंआव थाङो like that iPhone and this shit like Nokia बेफोरो एफा गिदिर इशु बायदि मोना आङो okay so बेफोरो रस्टिं केटेगरियाव थाङो आंना रस्टिं केटेगरि नङा like serious issuesफोर जायोना so बे पार्टिकुलार खोथायावसो आङो हाबो आंबो like 3-4 भिडिअसथ' आराम लाबोनो हायो आं बदेनायखौ गाबोननि भिडिअआव मोजां जावना हो आदा आरे यार नोंसोर मिथिखायो आं माबायदि बुङो आं खोथाफोरखौ माबायदि बुङो नोंसोर मिथिखायो so just wait सैमानि प्रेजेन्ट CM नेक्स्टआव इलेक्सन गेलेगोन खोमा आसला हा सा फाननानै बदेन टाइगारा बिदि मोनदों आरो आं सा फाननानै मबाइल फाननानै इलेक्सन गेलेनो हागौ इलेक्सन गेलेग्रा जायगा दं अरे यार द मोस्ट क्रिंज पर्सन आई वुड से द मोस्ट क्रिंज पर्सन स्टैंड अप कमेडियाव थांबा बिराद मोजां जागोन कमेडि श'फोरा खुलि खालामबा माने बिराद मोजाङै ग्र' जागौमोन एन्ड आंखौसो कुइसन सोंबावो सार पिपल मानिश हे ब्रो व्हाट्स अप मानिश थैंक यू सो मच okay how are you I'm fine buddy I'm fine I'm really fine I'm always fine and always peace out okay ben खालामनांगौ program सिखौ yes that's true खालामथारनांगौ बिदि मानसिखौ कालचारफोराव थांनो होजाया बिदि मानसिफोरखौ बरबाद जायो बिलिभ आं सरि आं देवनागरि फरायनो रोङा आं really sorry okay हायोबा नों रमानाव लिर रमान मिन्स इंलिसनि रावावनो लिरबानो जाबाय okay I'm sorry बिलिभ आं देवनागरि आं फरायनो रोङा I'm really sorry आंना नेट प्रब्लेम थार ब्र इट्स अके बादि बालेन दैमारि जेबो नङा सेम नेटनि इसु आंना बे सम बिराद नेटनि इसु जायो मोनायावल' एसेबां जायो नेटफ्रा ओइ बा प्रमद आरो हाग्रामा बेमार गोनांसो ब्र यार आं बेफोरनि पलिटिकेल लाइनाव हाबनो गोसो गैया ब्र प्लिज अके बानेरि बसुमतारी आइ एम सरि आं पलिटिकेल लाइन लाइक हाग्रामा प्रमद अल दिस थिंग शेडआव आं हाबनो गोसो गैया लाइक शेड आइ वुड से शेड जोंनि मेन थांखिया मामोन बड'लेण्ड बे खोथाखौनो रायलाया बारा सोलाग्राफ्राबो रायलाया वान साइडेडफ्राबो रायलाया बे खोथाखौ
ओरैनोसो बाख्नायगोन हारिनि थाखाय बिराद मोजां मावदों बिसोरो आरे यार एटलिस्ट मोखांखौथ' नायदोंना नोंसोरो माने मोनसे कुइसन गेमस्रिनि बिमा बिफाया हाबा जायागारा जमा जमा थानायखौ जेबो बुङा ना मा मालायनि ओंखाम सेना जानो फोरोंखादों नामा वान थिं सानसोरां बाहाय आं रावनिबो पेरेन्टसनि खोथायाव हाबनो गोसो गैया अके प्लिज आइ एम सरि एबाउट बाट बाट आं मिथिया बेखौ बोरै केयार खालामदों बोरै फेदेरदों आं बेखौ जेबो मिथिया बाट इन इन्टारनेट आइ वुड से इन्टारनेटआव जि आं नुयो आं बेखौ सासे लाइक डाम शेड बायदि नायो आरो आइ डन्ट थिंक शी इज बेनाव एसे नलेज दं आं फरायनायालाय फरायदों खोमा आं मिथिया बेफोरखौ बायदिसिम फरायनाय होननाय दंबाबो माने बे बुस्थुआ बारा गैया माने हिन्जावखौनो फाननायनि अबस्थायाव फैगोन बेयो जै इलेक्सन गेलेनांगौबा दुखारु ब्रह्म प्लिज यार बे हिन्जावखौ एड खालामफाथ'वाखै होथ'नाङा प्लिज अके हिन्जावखौ सोफानाङा पार्सनेल थानाङा आरो प्लिज हाजारखि नोङो जेनेबा हेट खालामना बिसिनि जेब्ला बे मानसिया गावनि हिन्जावानो होन माया होन ससियेल मिडियाआव लाबोआखैबा प्लिज जेबो बुंनाङा अके बेखौल' नों हाजार बुंनो हायो बुं आं बेखौल' होनबायलै हासा फाननांगौ जागोन बे सियरखा सरि यार प्लिज अके मालायनि पार्सनेल लाइफआव हाबना हिन्जावनि खोथाखौ लाबोनाङा मानो होनबा बे दासिमबो लाबोथ'वाखै अके लाबोदोंना लाबोआखै आं मिथिया खिन्थु लाबोआखै बायदि मोनदों आरो मानसिया फाग्लासो बहुद होगोन बिनो भट होगोन बेनो सानो गोरोंफ्रा होनाय नङा भट दारिनिबा आरे यार टिकेट बायनोनो फैसा दंना गैया बेखौ साननांगौब्रा बियो बडलेण्ड टाइगारा टिकेट बायनो फैसा दंना गैयाथाय बे बडलेण्ड टाइगारा बर' हारि मोजांखौ साननो रोङालै नाथाय बेनि सापर्टार्सफ्राथ' साननो रोंगौ ना कि बर' हारिनि थाखाय बिराद मोजां मावदों ब्र दङ बिदि लाइक बिनि साबसक्राइबार्स जाय बे दानि रुलिं पार्टिखौ बिराद सोलायोना बिसोरो माने बिराद सोलाहैयो बेखौबो हारिनि थाखाय बिराद मोजां मावदों दङ आजिखालि ओंखारहांबायना गेमस्रिया माखौ लाना एसेबां देखायो अके आं बे खोथायाव आंनि पार्सपेक्टिभ सेयार खालामनि फ्लेक्सिं एन्ड लाइक मानि बेफोरखौ लानानै माने फ्लेक्स खालामो माने आरो फेम पाब्लिकआ गोजौआव थिखांबाय नालाय स' बेफोरखौ लानानै फ्लेक्स खालामनो सानोखि लाइक सानफ्रामबो आंजों थाबाय थागोन पाब्लिकआ सापर्टआव थागोन सानो अके प्लिज इफ सामवान इज वाचिं फ्रम देयर साइड गेमस्रिनि साइडआव बेखौहाय एसे रंआव लानाङा अके रं साइडआव लांनाङा प्लिज कर्नार ब्र लभ इउ मेन माथारसा दैमारि कर्नार ब्र लभ इउ मेन लभ इउ डु ब्र लभ इउ सो माच टाइगारखौ गाबोन होखावदोलै गाबोन आदा आंगायबायलै आं बे टाइगारखौ बेसेबां होनबावनो आंगायथारबाय आं सामफ्रामबो जाबाय न'आव बुंजानायल' जेबो नङा खिन्थु आं गाबोन लास्ट बेनि सायाव भिडिअ बानायगोन बे पार्टिकुलार खोथानि सायावहाय जेनेबा मालायनि पार्सनेल हाबथारगोन ना बियो बे खोथायाव अके स' डन्ट माइ एबाउट द्याट इट विल बि फान भिडिअ एसे फानबो जागोन एसे सिरियासबो जागोन अके एन्ड डन्ट थिंक माइ भिडिअ इज फर रस्टिं अके बेनि फलोवार्सफ्रा गासैबो ब्लाइन्ड फलोवार्स गोजासो दाना बेनि फलोवार्सआबो बेखौ गारबाय ब्र अके धृति बर' बिनि फलोवार्सआबो बेखौ हेट खालामसै दाना अनसायग्रा बर' लाभ इउ ब्र लाभ इउ सो माच मिजिं बसुमतारी गुड नाइट स्विट ड्रिम आदा लाभ इउ टु एन्ड पिस आउट गुकुल नार्जारी लाभ फ्रम बेंगालर मोजां ना खबरा ओंख्रि जाखा अके आंनि खबरा मोजाङानो आरो बेंगलराव बे जायगायाव थायो प्लिज आंनो खोन्थालाय आं माइसुरि लेकआव थायोमोन गोदो अके सिगांहाय माइसुरि लेकआव फर 6 months पार्ट टाइम स्टाडिनि थाखाय थांखांबाय आङो स' एसे बेंगलर जायगाखौ मिथियो आरो ओंखाम जाबाय नामा आदा दुखुल सयगारि जाखांबाय गाबोन गेमस्रिनि सायाव भिडिअ बानाय ब्र आं गायबायलां दायो माने दासान्दि एसे सिरियास टपिक गैया बेनि जि गोदाव सोराव बुंनायफोराव आं हाबदेरनो गोसो गैया दायो मानो होनबा इट्स ट्रेस टक बिदिखौ ट्रेस टक होनो इफ माबा मोनसे सिरियास इसुआव रायलायदोंबा आं फैगोन इफ सिरियास इसु गैयाबा आम सरि आं फैया ट्रलिंआव थांजोबगोन बिसोरो ट्रल खालामजोबगोन रस्टार्सफोर दंखायो गुकुल नार्जारी बेंगलर इलेक्ट्रनिक सिटि आबे यार माय फेभरेट प्लेस इलेक्ट्रनिक सिटि आंनि फेभरेट प्लेस आं थांखांबाय बिराद बार बडलेण्ड टाइगार इउटुबारा मा बेड
बाद खोथा बुंनांगौ जोंनि बर' हारि सायाव मा देखायनांगौ बेखौनो रोङा बे बोरमाया आरे बेखौथ' बोरमा मोसौ होनबाबो लस गैया सैमा होनबाबो लस गैया बेफोरबायदि मानसिखौ आं सनमानबो होनो बायो आं हाजारखि गिदिरानो जा आं सनमान जायखौ होगोन जाय मानसिया माने रेसपेक्ट खालामनो रोंगौ मोजाङै रोंगौ अनेस्ट जायो मानसिफोरजों मोखां मोननै लाया बेफोरखौसो आं रेसपेक्ट खालामो जाय मानसिया मोखां मोननै लायो बिदिखौ आं थैबाबो रेसपेक्ट खालामा ब्रादार होन मा होन आं खारियाबो नाम खारिगोन सिदा सिदि बोहोआनि बहानि मोनलाय आदाया आं गहपुरनि दुखुल जायगायानो गहपुरनि दमनपुर जायगानि गेमस्रिया गावखौनो लेभेल देखायनाल'सो रोङो बियो खैबार होनबावनो आंलाय फ्लेक्स इउटुब CEO बे खैबार होनबावनो आं मिथिखासै बेखौ आं बुंबाय थानानै लाबबो गैला देट्स ट्रु लेभेलनि खोथायावथ' मा होनबावनो she thinks that she has money so she can do anything not like this bro बिदि नङा this is YouTube this is internet if you have money fame it doesn't matter when you're trolled once you're finished इंग्लिश रोंनोब्ला माखौ फल' खालामनांगौ प्लिज खोन्था आम सरि आं टिप्सथ' होनो हानाय नङा इंग्लिशखौ रोंनो थाखाय बाट इफ यु गन टकिं नोंनावहाय फ्रेन्ड्सफोर दं जाय रायलायबाय थायो नुबाय थायोबा बाट आंनियाथ' माने मा 13 इयार्स जेब्लानिफ्राय आं उन्दैनिफ्रायनो आं फरायबोदों ना स' फादार रिजन आरो हस्टेल थानायनि खोथा बेनिखायनो आंनि इंग्लिशआ एसे फ्लुयेन्ट जायो बेखायनो माने अभार स्मार्ट होनो आइ डोन्ट गिभ ए शिट एबाउट दैट आंखौ अभार स्मार्ट होन यु टेल मी समथिं एल्स शिट हिप'क्रिट पिपल इज टु काम ना हिप'क्रिट मानसिफोर फैयो आंनि कमेन्ट बक्सआव भिडिअ बानायबाथाय सासे सुटबुट गाननायनि सायाव बानायबाथाय हिप'क्रिट मानसिफोर फैयो इंग्लिश रोंबाल' नोङो बिराद गोरों सानदों नामा होननानै आबे या दुड आं बिदि मानसि नङा खिलाय इंग्लिश रोंबानो बिराद गोरों नो if you can't think properly if you don't have this dimag knowledge na critical thinking you're nobody here bro if you don't have logic because some people is listening f logic your logic is f abe copy paste खालामग्रा मानसिफोर दं बिरादनो कपि पेस्ट खालामग्रा लल होननाय बुस्थुखौ मिथिफेरामोन गन्दा बेनो दांबावो इट्स लल आबे माबायदि मानसिफोर दंब्रा जोंनि माबायावहाय ससाइटियाव Okay. Hey, I'm from Baksa, brother. Oh, Manish. Good. Baksa is a good place, by the way. Hi, Ada Makoba. Mozain dong, Subrat Musari official. I'm Mozain, bro. Ada berat mozang mana nako. Thank you so much. Sanich. Thank you so much for that. Mozang mabe dasimbe mansura sana ki ang for views, subscribers pe dengani. At least na macam kira punya okay. If I was really interested in view subscribers, I know interest dong mana view subscribers ni interest dong mana, angin sanksiau mana video baru mana. Ada break strike lah betah mana YouTube. Macam I'm not interested in views or something like that. And YouTube aja videos per tahun valuable jangan belon dah kan. Views per year, 100 views per year, 200 views per year. I don't give a shit about that. Ana ya rongnya ni, okay. Bi hawa on saigra. Rabi Demari, hey, what's up, bro? What's up? Okay. Ana bi hawa rongnya ni. Ani bisal dia rongnya ni. Nengin device sama. I Redmi Note 5. Red gezam phone. Bayar lasang na phone aja. Okay. Meeting ga rani baru main kerja kada. Ang na ingkri alu batan hostel ni. Pada mazang dong na. Mazang dong. Abe yar ma problem sana mazang halai. Okay. Dhanuraj Timari, thank you. And I'm really good. Ang mazang dong. I'm from Baksa Tamilpur. I love you, bro. Oma Guran. Love you from Arunachal right now. Okay, from Arunachal. And love you from Gopur. Thank you so much for coming in my live stream. Love you. And they mohani bra. Sun. Ang ko sun loan today. It's pronounce kalna it's problem so sun loan siya. Sun. Ang Gopur ni. Ang Domanpur jayga ni. Okay. Mr. Sandan. Bukan tayo hindi raw jung hari ko pangasina tasin mata ada. Be masuk kuleman mungkin bulan tengah kuler. Ada neng bukan ni Anggopur ni bro, Anggopur ni. Okay. Dhanuraj Demari Anggopur ni. Be mainstream orang nak resim bra.
बखिबा एसे भाइरेल जायो खोमा सानगासिनो दं गोमजिबा गोमसार मुसाहारि फट'ग्राफार आदा आंनि चेनेलखौबो चेक खालामनो होलाय ओके गोमसार मुसाहारि फट'ग्राफारखौ थांनानै प्लिज सापर्ट खालामै मोजां कन्टेन्ट बानाय खोमा एक्चुलि आम सरि आं चेक खालामथ'वाखै मोजां कन्टेन्ट बा सापर्ट खालामै हाय बया ओके एस एम फट'ग्राफार हाय हे ब्र' वाट्सआप आदा ओंखाम जाबाय नामा नों औ जाखांबाय गेरेमसा बिटिवाइ गुड नाइट ब्र' पिस आउट गुड नाइट स्विट ड्रिम्स आदा ओंखाम जाबाय नामा नों ओके सुब्राता Rata. I'm sorry if I pronounce your name wrongly. Okay. Ada yang sampai nama. Oh, jakamai bro. Jakamai. Where are you, bro? I'm okay. Dhanu Raj. Temari I'm in Arunachal right now in a school. Oh, come on, good night, bro. Bye, bye. Love you so much. Love you so much. Love you so much. And peace out. Sleep well. Okay. रावबो दा नाय बलनि थाखाय भिउस फैगौ बानो बिदि बनायो बे मख'आ अरे यार दायोथ' बेसेबांखि भिडिअ बानाय बे हेटल' मोनखागोन डाइरेक्ट गाया हेटल' मोनगोन बे हेट नाथिं हेटनि अनगा जेबो मोना बेयो बेनि डिसलाइकखौ नायोब्रा दामा फैगासिनो रेक्स मम एक्सप्लोर लव यू सो मच ब्रो लव यू सो मच एन्ड हाय हे वाट्सआप आंनाबो रङियानि वाव धनुराज दैमारि दे होमबालाय रङियाव मालाबा थांगोन आं बिसालनियाव होमबाथाय लोगो मोनलायगोन अखा हागासिनो नामा दा हायाखै दा हाथ'वाखै अके बिआर नार्जारि अखा हाथ'वाखै एस एम फट'ग्राफार बोरै जाखो आं भिडिअ लाबोनो होननाया बोरै जाखो आं भिडिअ लाबोनो एस एम फट'ग्राफार आम सरि यार नों मा होनखो आम रियेलि सरि आं बुजियासै बोरै जाखो आं नों होनदों ना आं होनदों ओके आदा आंनि चेनेलखौ चेक खालाम होनाय ओके आं होनखाबाय अलरेडि shout out to Gamsar Musahari photographer please go and check his channel okay अमा गोरान नोंनि लाइफखौ दिनैसो नुबाय गोबां गोबाव जाबायमोन आदा आङो लाइफ फैनाया मालाबा गोसो जायोबा फैयो अके ओइ लादोलै नों गेम्सखौ थोद जाम्बा बेखौ लायो नामा आं हाबा जानायसो ब्र' आंना हिन्जावानो साइजखा एफा साइजखा आंना हिन्जावा लल' आं लायालै बेखौ बेखौ लानांगौबा सेटेप जागोन आं बरबाद जाखागोन आं आंना हिन्जाव दंखायो एन्ड शी इज भेरि बिउटिफुल 50K साबस्क्राइबार जानो हो नोंसोर आंनि हिन्जावखौ आंनि हिन्जावखौ चेक खालामनो गोमसार मुसाहारि फट'ग्राफार दंमारो यार आं चेक खालामनो हागोन अके गेरेमसा भिडिअ गुड नाइट लाभ इउ ब्र' आं ब्र' नङा रेक्स बम एक्सप्लोर इउ नट ब्र' देन आर इउ सिस if you're sis then please just comment me okay sis ba sis I would call you sis bolan dagan hinjaw nango ada angno from West Bengal bodolenni hinjaw nango I'm sorry Subrata Musari official ang bodolenni nga okay ang go purnisa majo mawuda ya dukul soigari I'm a teacher I'm sorry Subrata Musari official I'm really sorry I'm bodolenni nga no bang huna haguman ani cousin sister dong but she will be not interested in some of the peoples okay ada mabri SN vlogs I'm fine bro I'm berat mazang dong bro Rex Bomb Explode your name is like it's okay okay Rex Bomb Explorer okay I will call you sis sis calling saying go Lolo I know she's very sexy hot abe dude come on bro come on you know that right you know her already how could you say that yeah maybe she is but I never watch her much okay actually I don't watch her much games I don't watch games much okay because of one thing is that some people are like shit trash talk people I really don't want to watch trash talk peoples okay Lulu but thanks yeah at least you share your perspective I don't see sexy by the way sorry hello Bredong Sunji Productions मोजाङै दं bro आंनि लाइभ स्ट्रिम नायबाय थायोमोनथ' लाइक गेमिंनि खालामोमोन आङो
माखासे रस्टारफोरनियालाय मा खबरा मोजां ब्र मोजां बिराद मोजां रस्टारफोरनियाबो जेरै कानेक्सन्स दङ आंहा फ्रेन्ड्सफोरबो दङ स' बिसोरो सब मोजाङैनो दङ खबरफ्राबो लोगो रस्टफोरनि खबरा मोजाङैनो दं एसएन ब्लग्स आदा माब्ला हाबा खालामगोन नों बाजैखौ दुड एसएन ब्लग्स आं हाबा जानायसो ब्र आं हाबा जानायसो फिसाला दङ Okay, Ada, good night. Say. Okay. Subrat Musari official. Thank you so much. Thank you for coming in my live stream. Good night. Peace out. Ang Tangbay de bro. Okay, okay. On-site vlogs. Love you. Love you so much. Sini di Julio berai by nama ada ya. Di Julio actually ha ang ni schoolmate dongman. Ang berai Tangbay. Dukul sugari. Lolo ha kukunas too big. Oh, dude. Lolo, come on, dude. Yeah, it's like it's your perspective. Okay, how you see her. I don't see her like that. Okay, and because like the way you see, I don't see her like that. Okay, I just see her as a talker and flex and like flex queen. Nothing more than that. Okay. Good night. Love you so much, Oma Garan. Love you so much for coming in my live stream. Thank you so much. Mr. NC, your favorite Bodo universe. Thank you so much, Ambrit Musari. And I wish like many people should come like me, okay? And many people should come like me. Smart guys should come in YouTube. Not like dumb shit people should come in YouTube and just make it a toxic YouTube community. Hi bro, Jenny Boro. Okay, hi bro, Makubor. Nangi wife who laba video laban nine from Bungayao. Bungayao. Okay. Jenny Boro, if you are a Christian, you will know me. Okay. If you're not Christian, then you will not know me. Please, don't discriminate by religious. Okay, please. Discriminate by young. But people, one of the guys said me, you discriminate people. Dude, I don't discriminate anyone, bro. Okay, Jenny, Jenya, Abe, ani ex ni nam kusu, ani ex ni nam kuslabu matung lai, Jenya. But okay, ang jemla 50k jagan, be ani embargo. Okay, so 50k jabanan dekhai 50k jago mani yang labu chua. I'm sorry, Jenya. SM Vlogs, ada mintiaman, ada sorry ada. Hey, it's okay, bro. SM Vlogs, it's okay. Sangnya mata gerin siya na, because nang sorry binangar na. Game sudah mana kita pura thar nangguna nonga ada. Ang mencilo kita nangan, okay, mencilo kita murang. Game sudah mari dai gau kon gau bahasa ini ba, proof lah nangan, chats per evidence per dekai nangan. Embana ketia solve jabe. Lima malah berai deng ngalai mana berai ya kaya ang school house dong ang berai na som mana okay la telai berat militer third jale ang nang ale namaskar nang thara ang bidi ko nang thara ang ni life borbat kamal lai ang bidi ko larang ni ang pine bahaya ano isim budget gaya bi pine okay ano isim budget gaya lulu okay ano budget gaya bi pine game sudah mana kita pernah thar na Subrat Musari official evidence gaya so ambil kau yang put ya evidence tawan put ya Sumiram Cherry hi Ada hey what's up good night Ada okay Dukul sorry good night and love you and peace out the world Ada laudum ni Sabai sih kau tolong kanta lai ada yang sudah hari ini gold digger nama okay the world I will say one thing I don't know about that okay business personal life for mama jai yang only personal hab nugus segi ada yang bikru jeba micha nih Sabai sih kau tolong mama jai kurang jeba micha sorry for that ada yang videos lo pun itu nukai yang malam baru ni personal thang until unless be internet lo nukai okay bas thangang kalau internet lo gaya ba ang thang and gold digger ni kita tu I would say maybe yes okay maybe yes if I'm not wrong
Good night, SN Blogs. Love you, bro. Peace out. Advance congrats, 10k subscriber, and good night, Allah. Okay, son. Good night. Love you, and peace out. Sweet dream. Okay. Hai ada मा खबर? सुमिराम सियारि आंना खबरा जोबोद मोजां. सानफ्रामबो मोजाङानोखा. नों खानायबो नंदांलै ना? ललो आंहायालै आंनावहाय सिम लाइक फाइनान्सियेल प्रब्लेम जागायो आंना. अके आरो बेखौ फिनांगौबा सेटेल जाखागोन आं. अके आदा नोंलाय नोंनि एक्सखौ गोसोखाङोना गोसोखाङा? Ex, I would say no. We are friends now. जों लोगो बायदिसो. आरो सासे एक्स दं, बेजोंथ' रायज्लायस्राया. आंनि फिसानि थाखायनो गस्ला लाबोखांबाय. ओके गस्लाफोर लाबोखांबाय, बाट आं बेजों रायज्लायाबो. थैजासिम रायज्लाया. फर साम रिजन, आंहा रिजन दं. Okay, Jenia Boro. Jenia Boro. Jenia is my sweet baby, 12 months old brother. Okay, Jenia Boro is not your name, by the way. It's your baby's name. My son is going to be 12 on September 4. 1 year. Birthday is coming soon. नोंसोर माबाफोर गिफ्ट हरनो गोसो नामा? फिसालानो हरजागोन. ओके गिफ्टफोर होनो गोसोबा आं नोंसोरनो लिंक मोनसे होगोन. एस यू विश बार्थडेआव. अके आं भिडिअ बानायना होगोन. हाय टाटा आदा. अके खोरोमना वारि. Peace out, bro. Sleep tight. Okay. Gitaश्री आब'खौ माखासे मानसिफोरा गाज्रि मोनो. Okay. गीताश्रीनि खोथायाव बुंनो. Okay. लाइक गाज्रि मोननायनि रिजन दं. मानो लाइक टक्सिकजों थाफाबा माने मानसिफ्रा सानो कि लाइक टक्सिक जाफायो होननानै. बाट थिं इज दैट नाय प्रडाक्सन हाउस दं नङा होमबा गेमस्रिनाबो. स' फर देट रिजन माने माबाफोर कन्ट्रेक्टसफोर दंमोन खोमा. अके स' बेखौहाय हेट खालामनानै जेबो लाब गैखाया. दा नोंनि गोसोआ हाबा जाबाय नामा? हाबा जानायनि खोथायाव येस मेबि सासे सानै साथाम जाबाय. साथाम हाबा जाबाय नेक्स्टआ. दाबो खाथियावनो दङ. अके दाबो खाथियावनो फैयो. मालाबा नुयो आङो. दाबो रायलायो जोङो. दा वर्ल्ड एक्सनि बागै बारा बुङा. आंनि बेफोर स्ट'रिसफोरखौ आं शेयार खालामनोबो गोसो गैया. अके आं बुंनो हायो लाइक आइ हेभ दिस माच अफ नाम्बार्स अफ एक्स. आं बेखौ होनो हायो बाट नाथिं मर देन देट. आं बारा अभार ड्रामेटिक बानायनो गोसो जाया. लल' ओइ लास्रादो नों तेरिगा नाङालै आंनो बिदिखौ. आंहा वाइफआनो बेस्ट. मेकआपबो दाफ'वा माने शी इज बिउटिफुल. मेकआप गैया गारानो बिउटिफुलखा आंनि हिन्जावा. बेनि बायदि नाङा आंनो. मेकआप बख'बानो माथो बोरैबासो नुलाबायो माथो मानसिखौनो. ओंखायनो आं नाङालाय बेबायदिखौ. आंनिया हाबा जानायसो ना? औ आं हाबा जानायसो ब्र'. आम सरि बि गयारि. आं हाबा जानायसो. हाय बस राजाराम. हे वाट्स आप? मोजाङैनो दं. 10 o'clock. एसे गोबावैनो थानोसै दिनैहाय ना मा होनो? नोंसोरजों एसे चेट खालामबावनि. मोजां नाङो नोंसोर चेट खालामनो. इन्टारेस्ट नाङो माने नोंसिनि माबाफोरनि वाइफखौ नायगौमोन ब्र'. बिप अके आं नेमखौ लाथ'ला. नोंनि वाइफखौ नायगौमोन ब्र'. आम सरि आइ सेड इउ अलरेडि आइ हेभ एन एम्बार्ग'. आंनावहाय एम्बार्ग' दं कि लाइक 50k साबस्क्राइबार जाबासो आङो देखायगोन. स' सरि फर द्याट. प्लिज आम सरि. आरो मा खाथार बांलिना ललो you are dude, come on bro. Come on don't do that.
I don't know about that यार बिनि पर्सनेल हथियारखौलाय आं बोरै नुनांगौ जाखो आंलाय हो बिनि हथियाराथ' सिङावसो थाबाय I am sorry that for that यार आं मिथिला okay आं मिथिला I'm really sorry about that मा ओंख्रि जाखो आदा मर्निं राज बसुमतारी आंना आलु बाथोनसो बर' गेमिं हेल' आदा hey what's up एन्जेला नार्जारि नोंनि आवाजा uniquely आदा thank you so much really thank you so much for that thank you so much आं होनखायोना I just want to be unique different from every one of you माने like from every YouTubers just I want to be a unique guy and I don't like stealing others content okay आं बानायगोन आंनि स्क्रिप्ट जागोन आंनि सुजुगोन लियो आदा मेकआप फोरनि सिख्ला मोनगोन मेकआप फोननै सिख्ला मोनगोन ना मोना आदा दानि जुगाव मोनगोन ब्र मोनगोन just wait for a time okay टाइमनि थाखायल'सो वेट खालाम मोनगोन मोनो ब्र मोनो यार मेरला दं okay सुदाग्रा नुयो आं लावदों Lolo bro come on dude yeah don't do that at least who knows I don't know about that okay I don't know about that मिथिया इफोरखौ आङो hi आदा राजा बसुमतारी hey what's up bro Breathe gamer yeah ada you are talent man have a great day keep it up Breathe gaming thank you so much and thank you so much for your appreciate and love you bro for coming in my live stream thank you so much ada आं गेम स्ट्रीमनि लेम्बरगिनि होगौलै आंजों फैगोन ना फैया बायदि नोंनि बायदिब्ला माइफोरल'सो लेम्बरगिनि पक्का खारबोगोन नोंजों दा वर्ल्ड अके नोंजों पक्का खारबोगोन आंनि चेनेलखौबो बुंना होदो आदा अननानै प्लिज आदा अके सुमि रामसियारिखौ प्लिज थांना सापर्ट खालामनि आइ डोन्ट बिनि कन्टेन्टआ मा बाट if content is good please go and check out Mia Khalifani students Nigeria I'm sorry I'm just a student here okay but I'm just because like wasn't I got games with the Marini GK student okay GK student be 7 inches hey dude come on yeah Lolo please just stop if I like you're just going so deep bro Jamit Nanzari hello bro what's up dude what's up thank you so much for coming in my live stream thank you so much Raja Basmantari just for only emoji she heard the question person Mithi Swari thank you so much for coming all okay thank you so much to every one of you who came in my live stream and watching me and if you have any questions just ask please okay more things coming okay like berat topik dongलै उनावहाय आं माने just time ल' मोनाखै भिडिअ बानायनायाव okay आदाया 80k नि बेड उन्दुना नायनो गोसो जायाखै नामा 80k आदाया 80k नि बेड उन्दुना नायनो abe dude the world okay आङो I'm happy with my bed okay 80k and 5k and I don't give shit about price just आंनि थाखाय मा उन्दुनो हानांगौ okay आंनि थाखाय उन्दुनो हानांगौ बेनो बेस्ट नांगौबा बे 100 थाखानि बिसनायानो जाथों 200 थाखानि बिसनायानो जाथों या 1k या 10k नि जाथों it doesn't matter for me या 80k नि बेड फ्लेक्स आउट खालामनाया मोजां जायाखै आं मिथियो बे बेडनि खोथायावहाय आं खोनाखादों बिसनानि खोथायावहाय बेवहाय आङो इनफरमेसन मोनखादों 80k बेडखौ फ्लेक्स खालामदों होननानै मा होनबावनोलै आजिखालिलाय आंबो बिदिनो फ्लेक्स खालामसै नामाब्रा आंना मबाइला 8 लाखनि हाफ पेन्टआ 20 लाखनि होननांसिगोन हाय ब्र माबोरै दं सुमित बर' मोजाङै दं ब्र
दारिया सिनजादो हाहा आं सिनजानो सानदों ओमफ्राय दायो सिनजानोबो बादों मोजांबो नुयो माथो What the? Miti, thank you so much for the super chat, bro. 20 rupees, thank you so much for that. Thank you so much. It's, I would say that it's for my son. Okay, this 20 rupees is for my son's birthday. Thank you so much. I will just mention, I will just mention your name, okay? Adani, by the speech, neutral, but very powerful motivation. That's from the we all support you. Thank you so much. I'm good gamer. Thank you so much for that. Thank you so much. Critical thinking जानांसिगौ दायो बयनाबो थिंकिंआ एसे माने क्रिटिकल जाग्रा जानांसिगौ माने खोथाफोरखौ एसे प्रपर बुजिग्रा जाजोबनांसिगौ माने आस आं लुबैयो लाइक पिपल शुड नट बी ब्लाइन्ड फलोवार्स जानाङा माने गावसोर जायखौ फल' खालामदों स्ट्रेट फरवर्डलि कुइसन सोंनांगौ बिसोरखौ कमेन्टफ्रावनो आं बेखौनो लुबैयो मोजांथ' भिडिअ लाबोबावदो थाबैनो दा मोजांथ' एन्जिला नार्जारि डन्ट वारि आं थाबैनो लाबोगासिनो Jamit Nazari, where are you living? I'm living at right now in Arunachal Pradesh, bro. Arunachal Pradesh. Angela Nazari. Thank you, Nana. Figures na videos, mela videos figures na. Ano mela topics no. Bung tagay. Thank you so much. Please, Miti is in our channel for them, but please turn on subscribe na please. Thank you for the 20 rupees support, bro. Thanks so much. Bro, man kerja Ara Nazari ang alo button se. Okay, later ma mas dari niat jauh ini cel dengan bro. Okay, I'm sorry. Jauh ini kita tu mah bukan jauh thola nama. Ang jauh ni apa interest ya? Like for me, it's like serious issue ni saya orang lagi bangsa na serious issue. That is really serious. Ane fun ni tak kaya please. Okay, just this live stream is for fun, by the way. But only videos para it's like exposing someone and criticizing them, asking questions to them. ये वस्तु को बेसिकली देखाई कि I know this one so much. I'm able to berat को मैं देखाई ना बेक खेतो माने कोशिश किया. 1 hour stream kalau ganang maybe 2 hours na ako. Jamit Nazari oh. Defam like I'm sorry not defam by the way like gaw ko basa yung tagay graw okay girim sa boss basu babu good night bro good night and love you so much for coming. I'm really sorry na issue guys network issue guys okay, good night, Raja Basundari. Good night. Love you so much for coming my live stream. Thanks so much. Sun Brahma Creations, please don't call me sir. Sir Hanna, please. I'm subud kan na to call me sir. Man bas sir lubina subud kan na lubina respect lubina. I don't give a shit about that. Please. Miti is worry. Okaya ke bro, okaya ke. Pangkas soles, mana pangkas soles na. Kasi mana siya okaya na balikan naman. Okay, love you all and peace out. I'm going to check up class now, okay? So, love you to every one of you. Love you so much. Peace out. I'm sorry, live stream comes in, okay?